हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय चेनेल। लोगोफोर, बे उन्दै उन्दै गथ'साफोर मोसानायखौ नुदोंना? बे मोसानाय फोरोंनाय जायगाया जाहैबाय बिशमुरियाव थानाय गभर्नमेन्ट एल.पि. स्कुलाव रड मेन हाइवेनि खोलाहा जायो। बे स्कुलाव जायफोर फोरोंनो गोसो, बेबायदि उन्दै उन्दै गावनि फिसाजो फिसालाफोरखौ क्लासिकेल डेन्स लाहोनो गोसो, थांनानै खबर लाहैनो हागोन। बेलासिनि 3-4टासोआव फोरोंनाय जायो। बे टाइमावनो लोगो मोनगोन। बेवहाय सोलोंनोबा एडमिसन लाग्रोनांगौ जायो आरो मान्थलि डिउस होनांगौ जायो। दा गारजेनफोरा उन्दैफोरखौ मायेना फ्रि थाथों, फरायनायाव रंजानायाव, बेजोंसो गोसोफोरा गोथार जालाङो नालाय। दा बेफोरबायदि फोरोङोब्ला गथ'फ्राबो मायेना फ्रि जायो आरो बायदिसिना साननाय मानाय, गाज्रि गेलेनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थायो। बेनिखायनो बेफोरबायदि फोरोङोब्ला मोजाङानो आंनि मथेब्ला आरो। बेनिखायनो नोंथांमोनहाबो गारजेन जायफोर दङ, गावबा गावनि उन्दैफोरखौ फोरोंनो गोसो, बेवहाय खबर लानानै फोरोंहैनो हागोन। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। हौवासासो फैयासैलाय दिनै। हौवासासो दंबावोमोन दा। 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110, 111, 112, 113, 114, 115, 116, 117, 118, 119, 120, 121, 122, 123, 124, 125, 1
गोसो होनाय जादोंब्रा गोसो होनाय जादों One, two, three, four, five, six, seven, eight, nine, 10, 11, 12, 13, 14,